बरायबाय रायजोफोर आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम रायजोफोर। दिनैनि कन्टेन्टआ जागोन रायजोफोर आदा प्रमद बर'आ गावनि गभर्नमेन्ट थानाय समाव गोबां रोखोमनि जि न' PMAY बे PMAY जि गावनि आन्डार गभर्नमेन्ट थानायनि जि BCDC दं दा बर्तमान बे BCDCनि आन्डाराव माखासे मेम्बार दं, चेयारमेन दं, बिथांमोना गोबां रोखोमनि PMAY न'नि नामाव फैसा लादों। दा बे फैसा लानायखौ बिथाङा दासो भेरिफाइ बानायदों एबा इन्सपेक्सन खालामदों। दा बेखौ नोंथांमोना ससे नायनानै लाग्रोदो, बिनि उनाव डिसकास खालामनोसै रायजोफोर। बेबायदि बेसां रिपर्ट जों सयजों साल बेखौ फैगोन आंजोंथ' बेनिफ्राय जों जाखाया बाला सार बिसोरनो मावनो होनानै दायथ' होआखै। दा बिदिनो दङ जे रिपर्टआ दं सार। हा दङ बिदिनो रिपर्ट। चेक खालाम इदि सोर बेसां फैसा बरना लांदो चेक खालाम आंनो गाबोन लिस्टखौ एकदम लिस्ट खालाम सब सोलायना दङ सार दङ। पलिटिक्सआ आंनि थाखाय गिदिर नङा दे। लिस्टआ जों दंजोबो सार। कमप्लेन मोननाया पलिटिक्सआ गिदिर नङा। पाब्लिक कमप्लेन मोननाया दंजोबो। एकदम पाब्लिक कमप्लेन जमा खालाम गाबोन लाना जागोन। आंखौ सोरबा सिगिनायखौ आं माथा मारि मिथिबायना सोरबा पार्टि खामाय मेटार नङा। साइडजों बानायदों गुबुन मिस्ट्रि लामनो हाया नङा बेनो खानायमोन नालाय सार। नों जेलाव थांदों बिदि खालामनाङा। फैसा बरना लांनानै भिडिअ क्लिक दिनैनिफ्राय नों दा बेलासिनिफ्राय दा बेलासिनिफ्राय दे आं थांनायनि सिगां मिस्ट्रि फैनानै लोगो लोगो नों दा मिस्ट्रि लाना फै, इमिडियेट लाना फै। बिदि खालामनाङा, रावनिबो फैसा बरना लांनाङा दे। लोगोफोर नोंथांमोनहा बिथांनि जि इन्सपेक्सन खालामदों बे इन्सपेक्सन खालामनाय भिडिअखौ नायबाय होननानै आं सानो रायजोफोर। दा मेन टपिक्सआव फैदो रायजोफोर। बेबायदि खालामनाया गावनि बोसोरसे जि गभर्नमेन्ट थांदों बे बोसोरसे थांनायनि उनावनो बिथाङा गोबां रोखोमनि एरियायाव इन्सपेक्सन खालामनांगौमोन। मानो होनोब्ला गभर्नमेन्टनि आन्डाराव जि BCDC फोर दङ बे BCDC आन्डाराव चेयारमेन मेम्बारफोर दङ, बिथांमोनहा PMAY नि नामाव गोबां रोखोमनि जि जाख्ल'नाय निउस मिडियायाव जों नुदों बेखौ बिथाङा बै समनिफ्रायनो इन्सपेक्सन खालामनांगौमोन। नाथाय माखासे गोबां रोखोमनि जि जाख्ल'बाय बिथांमोनहा मेम्बार चेयारमेनफ्रा बेखौ बिथाङा बै समावनो इन्सपेक्सन खालामनानै सासपेन्ड खालामनांगौमोन। नाथाय बे रोखोमनि जि चेयारमेन मेम्बारा जाखांनायनि उनावसो बिथाङा बेबायदि खालामबाय। मानो होनोबा बै समनिफ्रायनो निउस मिडियायाव नुबोबाय थादोंमोन। बे निउस मिडियायाव नुनायखौ बिथाङा नुनानैबो सिरि थाबोदोंमोन। नाथाय दिनैसो बिथाङा बेबायदि खामानिखौ मावबाय। बे खामानिखौ बै समनि बोसोरसे थांनायनि उनावनो मावनांगौमोन। नाथाय दा फैयै फैयै बिथांनि गभर्नमेन्टआ 3 बोसोर बारनोसै एबा बारबायानो होनदो रायजोफोर। दा बे समाव बिथांनि जि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टनि आन्डाराव जि BCDC दङ बे BCDCनि आन्डाराव जि चेयारमेन मेम्बारफोर दङ बिथांमोना जाख्ल'खांबाय। दा बेखौनो जोंनि जि रायजो राजाफ्रा कमप्लेन होदोंमोन निउस मिडियानि गेजेरजों। नाथाय बिथांमोना खुनु मोनसेबो मोजाङै स्टेप लायाखै। दा बेफोर स्टेप लायैखौ नुनानै जोंनि जि BTCनि बाखिन्दा रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय, गाज्रि मोनबाय बेबायदि जाख्ल'थारनायखौ नुनानै। दा बेबायदि जाख्ल'नाया जाबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव बिथाङा मा स्टेप लागोन, ना सासपेन्ड खालामबावगोन, ना सासपेन्ड खालामा, ना बिथांमोनखौनो चेयारमेन मेम्बाराव दोनबावगोन। बेबायदि इन्सपेक्सना सिगांनिफ्रायनो जानांगौमोन। आदा प्रमद नोंथांनि जि BCDCनि चेयारमेन मेम्बारफोर दङ, दा फैबाय थानाय समाव नोंथाङा गोख्रोङै बेबायदि जाख्ल'नायखौ नोंथाङा नुदोंब्ला नोंथाङा चेयारमेन मेम्बारखौ सासपेन्ड खालामनांगौ। जाहाथे भबिष्यताव बेबायदि गोबां रोखोमनि एमाउन्ट लानाय मोनसे PMAY न'आव बिथांमोना 6,000 7,000 लादों मेम्बार चेयारमेनफ्रा, बेखौ जोङो खोनानो मोन्दों माखासे निउस मिडियानि गेजेरजों। नाथाय बियो जोबोद दुखुनांथाव। जोंनि गरिब गुन्द्राफोरनि जि न' फैनाय बेनिफ्राय जि बेबायदि फैसा लानायखौ जोङो खोनानो मोन्दों। दा बेफोरो जोंनि जाथिनि जोंनि BTC बाखिन्दानि थाखाय जोबोद दुखुनांथाव रायजोफोर। दा बेफोरबायदिखौ नुनानै जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा BTC बाखिन्दाफ्रा फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोनखौ UPPL दल एबा बिथांनि जि एलायन्स जानाय बेखौ गोख्रोङैनो बिदाय होनांगौ रायजो राजाफोर। बेबायदि जाख्ल'नाय सोलिबाय थायोबा जोंनि खुनु मोनफ्रोमबो जि बेबायदि खामानि जागोन बे खामानिया मोनफ्रोमबो जाफुंनाय नङा रायजोफोर। दा बेखिनि खोथाखौ बुंबाय।
नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों सार।